Hai logoफोर Hai logoफोर खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ हा पानि खाबा पानि खाबा रबा खाबि र এতিয়া दे एफेलेसन हाय कलबा लोगोफोर जोङो दायो थाइजौ हाननो नागिरदों थाइजौ खाजि जानो नागिरदों आरो दिनै एसे सम मोननायखाय स' भिडिअखौ आराम्भ खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर मार्टिनाया दै लोंदो दै गांदोनो न'नि लिचिखौ जाना नायनोसै लोगोफोर एसे Ya tuh ya ini ki. Tengah ya sejo. Bodoh deh nggak? Kali kau. Hari lena segi hidup aru. Deh, lakau. Nilai थाइजौ खाजि जासिगोन दा नायलांदो लोगोफोर जोङो नै थाइजौ खाजि जानो नागिरदों नै भिबजुरा हागासिनो दङ भिबजुर नै खासे बेथिंबो दङ थाइजौ हागासिनो दङ बिसोरो हायया मनुआ गेलेगासिनो दङ ना मोनसे लाना दङ बि मालाय ना लानानै गेलेगासिनो दङ बियो उनु मासटु देखाय दिया हिदाते केमेरा बिदिनो पुरा टेस्टि खालामनानै जानोसै मासटु देखाय दिया तुमा जानो गुसु जागासिनो दं ना गरमबो दिनै ओइ देखाय दे ब्ले इनके देखाय दि मुनि प्राय एक मास ना प्राय एक माससो जाबाय ना मावखाबाय दा माने जेठ मास गोलैबायना जेठ मासावसो माने नियम मते जानो मोनो आरो बैसाग मासाव बिदि जानो मोना बिदि मोदाय मोनसे होयो मोदाय मोनसे होनायनि उनावसो जानो मोनो आरो दा जेठ मास हाबबायना बेनिखायनो जोंबो जानोसै नायनोसै टेस्ट नङाबा मोनजोबगोन जानोनो मोननाय नङा आरो बेबाराव बिराद सिरिबाय थाइजौआ बिराद सिरिबाय सिरि प्राय गैयानो बिफाङाव दा बारहुंखायावबो आधा सेस ओमफ्राय थाइजौआबो हामा जादों बिदिनो सिरि एकदम गैयानो आरो दा बारा गैयानो ओमफ्राय एसे जाना नायनोसै दिनै जानानै नायनोसै लोगोफोर टेस्टिया माबायदि जे नोंथांमोनखौ जोङो फोरमायगोन नै हागासिनो दङ पुरा स्पिडआव हागासिनो दङ बिराद जानो गोसो जागासिनो थानोनो हायानो नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ थाइजौ जानायनि उस्ताद एक नम्बर भिबजुर फुंनिफ्रायनो दिनै बुंफैगासिनो दं आरो दिनै थाइजौ खाजि जागोन आरो मनुआबो थाइजौखौ सिनायनाय जादों ना बे आम बिदि ना बुङो आरो बिदि नै नायलांदो बरिया गोथाव बिदि खाजि खालामनानै जानोसै मनुआ नाखौ पे खालामना होनाय पे खालामना होनाय दे पे खालामना होनाय दे पे करे दिसो मनु
Nah, Pe gabung. dekat di mana ba? Oh. Kamera dekat di? Nih, cing. Malah dekat dong. Thaidzo हाननायखौ नुनानै बिराद मोजां मोनदों बि Deh, ada budak satu budak. बिमाया जुदि माबा मोनसे खामानि मावनो नागिरो माबा मोनसे खामानि मावनाय लोगो लोगो बिनि Bam jalan. बाम जानो नागिरो आरो बि Aye. Gorain nih belas ini bayi. Pogo. नै नोंथांमोना नायलांदो 12:00 जागोन 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, आरो 11. बिराद गोखै बे थाइजौआ नै जोङो रेडि दा बिसोरो बानायगासिनो दङ खाजि खालामनो बिसोरो रेडि जादों अखानि उनावहाय सान्दुं दुंदोंना नायदो बे गासैबो सि जोमफोरखौ सुनानै होदों नै सोब आरो बहुद दिननि उनाव खिजानि बिफां लाइफांफोरा एसे हां मोननाय बायदि मोनबाय जों थारमाने बिसोरनोबो सान्दुं नांगौ जायोना दा सान्दुंजोंसो बिसोरो गावनि आदारखौ बानायो थिग बिदि बे बिबारफोराबो दिनैसो एसे हां मोननाय बायदि मोनबाय गिजानि बिदि बरिया नुदों दं आरो बेफोरखौ बरियानो जादों सिनारिखौ एया আমি আছো ফিফজোর আৰু মই This is salah gura. लोगोफोरनि खिनिखौ फानलु लादों आरो बे हाइजें ओमफ्राय बे थाइब्रैखौ आं मिक्सआव ग्राइन्ड खालामगोन आरो बेनिफ्राय एसे मिक्स खालामगोन आरो बे रुकुनिजों माने फिसा खालामनाय बे रुकुनिजों बे मिक्सआव होनायजों जोङो मिक्स खालामनानै जागोन बे हाइजें एसे बेनिफ्राय बानलु बेखिनिखौ खमखौनो होदों आरो बिदि खाजि जासिगोन आरो दा नायलांदो नोंथांमोना बिदि फिसा फिसायै हाना लादों लोगोफोर बेखौ मिक्सआव गुरा खालामसिगोन बेनिफ्राय फिसा फिसा खालामना लादो Mama, তুমি আম খাবা না? তুমি আম খাবা না? দাদা। মই ছালা তালা আছে যে তাই Itu second day. Ya mana? নহয় মিক্স হ'ব না আনকে গুড়া হয় Oi. Mana kok mau saya Maafin ya. Nana thôi. लोगोफोर नै बेयाव दा संख्रि एसे होगोन बेनिफ्राय एसे सिनिबो होगोन बिदि मिक्स खालामनानै जानोसै आरो नायलांदो नोंथांमोना धुनु बुरि जाबा बाहिराव दा नै लोगोफोर जोंनि मोनसे भिडिअ देखायनाय बे मर्निं ग्ल'रि बे बिफाङा आङो बे फ्रेम बानायनायाव भिडिअखौ दिन्थिदोंमोन नोंथांमोननो बेखिना देरबाय आरो दा बेवहाय मोननैसो बाथ्सबो ओंखारदों बेफोरो नै साननैसोनि उनाव बे बिबार बारसिगोन बेफोराव ओरैबायदि बिबार बारगोन थारमाने बेवहाय बिलाइनिफ्राय बिबारखौसो बारा नुनो मोनगोन बिदि आरो बेवहाय फांनैसो आङो गायनानै होदों बेफोरो फुलि मिथिंबो दङ बिदि बेखौ बे बिबार बारबा आं नोंथांमोनखौ दिन्थिगोन नोंथांमोननो माबायदि बिबार बारो लोगोफोर संख्रि होनोसै दायो संख्रिखौ होबाय आं गोखैना ओंखाय एसे बारा होदों संख्रिखौ आरो माहाय सिनिबो होनोसै
Ya bre uthai di. Munuaबो रंग जाबाय दा गथ'आबो सेस Goथाव जादों लोगोफोर Kene. Mai goथाव मजा Ya menu kene. Menu kene tasty beli koma Tasty जादों. Itu bे फानलुआ एसे besar गैया. मस्त टेङा. माबायदि मोनदों? गोखै गोखै माने मस्त गोखै. मेगन सेकेन्ड मुसेब लायदो Hendak kalah niki. थाइजौ खाजि जाबाय जाखांबाय बिराद आलौगासिनो दङ आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनबाय भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय